हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। गिबियावनो दा नैबे समाव आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनाय फैलायबाय। दा नैबे भिडिअआ जाहैबाय दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बुस्थु लाना फैदों आरो दा नोंथांमोननो आं नैबे बुस्थुखौ देखायग्रोसै। दा नैबेयावनो सिनायखागौ। दा मा होनोबा बेखौ जोङो ओंख्रि संनानै जानोसै दिनैहाय। दा मानि गरम बोथोरबो आरो दिनैहाय बारायाबो मोजां नङा। बाराया बिस्थिबार बाराय मानि मिरामिस दिन जोंहा। दा बेनिखायनो आलुजों जाबा मानसिफ्रा माबा होनदों, मा होनोमोनलाय, गोथावसिन जायो होनदों। मालाबा टेस्ट खालामनानै नायगोन बेखौ। दिनै आलुजों जानोसै आरो ओमफ्राय सयाबिनबो होदेरफाबावनोसै। नोंथांमोनहा बे बुस्थुखौ बोरै जिरो बोरै मायो बेखौ देखायलांसै आं। नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय बे भिडिअखौ जोबजासे स्किप खालामाजासे। जायफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनग्रा नायनो, बिथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिबा नोंथांमोनहा नायलांदो आंनि भिडिअखौ। फारि फारि आं खोन्थालांसै। दा नै जिरनानै खोन्थानोसै जोङो बेखौ। थारमाने सासे सायग्रा दं जोंहा, बे जिरनानै खोन्थासिगोन आरो आंबो सायगोन। दा नायलांदो नोंसोर बोरै बोरै सायो नोंथांमोनहा बेखौ। नैबेखौ जिरनांगौ आरो बिगुरखौ। दा ओमफ्राय नैबे थायो बेबायदि, बेखौ गारसै। ओमफ्राय नैबेखौबो गारसै। गोरा जायो आरो बे गेजेराव थायो बे बुस्थुआ। नायबाय थादो नोंथांमोनहा मारै मारै जिरो। दा आंबो मोनथामसो जिरना खोन्थानोसै, नोंथांमोनहा नायबाय थादो आंनि भिडिअखौ। नैबेखौ गारो, नै बेबायदि बेदिखौल' जायो आरो नैबेदिखौ। दा माबानोसै, सायनोसै आं। नायलांबाय थादो नोंथांमोनहा। नैबे गोरा बुस्थु बेखौ माबानांगौ। ओमफ्राय नै दा नोंसिनो मोनसे बुस्थु देखायबावनि आं। नैबे बुस्थुआ जाहैबाय नैबे गोरलै सिं सिंथारनि आरो बेयो। बिखौबा नै खुबै बे बोरायमोन सायाव थाग्रा। ओमफ्राय नै दा खुबै बिखुंखौ खुबै नै बेबायदि अबस्था जाहैबाय आरो बेयो लासैनो। ओमफ्राय नै बेहाय बे गोरलै दङना, नैबे बे गोरलैखौ दहाय जों जेरखम सिगाङाव सायदोंमोन, नैबेबायदि सायदोंमोन। दा बेबायदि सायनांला आरो। नै बे बिजौखौ खेबस'बाय, ओमफ्राय गेजेरनि बे गोरा थायो बेखौल' गारसै। दा नै जों बेखिनि सायखांबायमोन। दा नायदो नोंथांमोनहा। जोब्बाय नै सायनाया। दा नै बेखौ हाखावनानै बेबायदिनो होनोसै आरो गोरलै सिंथारनि। दा बेखिनि ओंखारबाय नै सायजोबनानै। दा बेखौ सोमहाबबावगोन ना? ए, सोरबा सोमहाबनाय नुयो। ओमफ्राय बेखौ रुग्रोनोसै जाहैबाय, रुगारनानै गारसै। थारमाने आयरन थाग्रा बुस्थुआ दा रुनाय गोफा जायोनो। बे गोफाया खारजोबसिगोन आरो बेया रुबा। दा बेखौ आलु हाबावनोसै बेजों संफानो थाखाय। आलुआ दा नै खासिङाव दोन्दोंमोन। दा आलुआ गैला, न'आव गायनायनिमोन आरो बे गाजा रज'लायजोब्बाय। नै गाजा रज'जोब्बाय, खासिङाव दोननायसोमोन बे। दा नै नायदो, गासिबो गाजा बेरजोबलायबाय। बेखिनिल'सै जायै बिराद जानानै जोबजोब्बाय। गैला आरो बेखिनिल'सै आरो जों न'आव गायनायमोन। सौखियावसो हानहरदों, सौखि सिङाव। बेखौ जासिगोन ना? जोब्बाय दे। आलुआबो गोरलै गिदिरखौ जाखांजोब्बाय जोङो। दा बेखौ बै जों जाहैनो थाखाय हासिगोन आरो बेखौ होफानो थाखाय। दा लाबोबाय, हाबावना लानोसै। दा आलुआ नै गाजा बेरजोब्बाय, बेखौ जों हाना लानोसै आरामसे। गायनाय टाइम जानोसै नालाय। नै आलुआ गाजा बेरहांबाय, जि मोजां। दा बेखौ हाना आरामसे आलुजों गोरलैसो, गिदिरखौ सिगाङाव जाखांबाय, बेखौ होफानोसै आरो दा ओंख्रियाव। दा आलुआ नै जोंना हाखांबाय, आलुखौ हानानै लाबाय। जों हानायखौ खोन्थाबाय थायाखिसै, बेबायदि हाना लाबाय आरो गोरलै नालाय, गोरलै नुदों नै हानायखौबो। दा ओमफ्राय थालिर मैखुनजों बेजों संफानोसै। बेखौ आलुखौबो होनानै ओमफ्राय सयाबिनबो होफानोसै। दा नोंथांमोनहा बे आलु हानायखौ खोन्थाबाय थायाखिसै, दा संनायखौ एसे खोन्थाना होनोसै। नोंथांमोनहा नायबाय थादो। आं बेखौ दोनफैथ'बाय, बे दोनसै आं सेवाय। ओमफ्राय नै दहायनिया थालिर मैखुना रुबाय, रुखांनानै लाबोबाय सिगां बेखौ। दा ओमफ्राय
दै गारसै दै गारनानै ओमफ्राय दा बेखौ थाव बायदिसिना होनानै आराम आलुखौ एसे एवफ्रामना लानानै बेखौ होसनसै। नै जों बेबायदि एवना लाबाय मोननैजों ज' खनसेनो जों बेखौ एवना लाग्रोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दा जोंना नै मस्ला मस्लि देनायखौ बानलु ओमफ्राय बेहाय माबा देनाय सामब्राम गुफुर देनायखौ हरसै ओमफ्राय दसे खोबनानै दोनसै जोङो बेबायदि। ओमफ्राय जिराखौबो एसे हरनानै लाखाबायनाय एवनायावनो जोङो ओमफ्राय खोबनानै लाबावबाय एसे दा खोबनानै होनानै दा दै होनोसै आरो नायबावबाय बेखौ एरनानै लानोसै दाना एरना लाखांनानै जों बिदि आराम मिलायनानै लानोसै बानलु संख्रि नांथारनानै ओमफ्राय दा जों दहाय बानलु संख्रि देनाय माबायावनो दा दै एसे होना लाबाय दै होना हरगोन दा जों दा दै हरबाय जोङो नायदो एसे दै गोबावना लानोसै ओमफ्राय खोबना दोनसै बेखौ आलु रुइनाय बायदि जोङो दै होना लानोसै नै दैखौ होबावबाय आरो दा बेहाय आलुफ्रा मैगंफ्रा आराम रुइनायनि जों दैखौ बे जखानि होना लाबाय। दा माबायदि जाखो ओंख्रिखौ नायनानै लानोसै जों दा नै बिराद मोजां गोदौबाय आलुखौ रुइदोंना रुइयाखै नायनोसै थुनायनानै आलुआबो नै जोंना रुइबाय आरामसे बिराद मोजां रुइबाय दा नै ओंख्रियाबो बिराद मोजां कालारफुल जादों आरो लाइटआवहाय दा एसे बोरैबा नुदों फुरलाला नुदों जानांगौ नोंथांमोना ओरैनो मेगन गोजाजों नायोबासो आराम कालार गोनां नुयो आरो आलुखौ मोनफा मोननै थुग्लिना लाबाय जों नै आराम बे रस एसे साबसिन जायो गोथावसिन जायो मानो होनबा आलुखौ थुग्लियोबा दा नै जों ओंख्रिखौ नायनो नागिरबाय दा नायनानै ओंख्रिया जोंना मोनबायानो दा सवाबिन जोबखाबाय जोंना ओमफ्राय बेखौ साखिनायनानै एसे माबानोसै दा नायनोसै संख्रि नांदोंना नाङाखै दा नै ओंखाम जानाय जाबाय जों जानो नागिरबाय ओंखामखौ दा नै आसार एसे ओमफ्राय नैबे दहाय जों संनाय ओंख्रि बेखौ दा जों जानोसै नोंथां जानायनानै नायनोसै माबायदि नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। बरिया गोथाव जायो बेदरजों जाबा थावसिन जागोन आरो दा बिराद सवाबिन आलुजोंबाबो गोथाव जागोन। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो आंनि बे भिडिअखौ गावनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर जाहाथे आं नोंथांमोननो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोना होफैनो हानाय बायदि। दा आं नैबे समाव बे आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन।